दिनैनि बे भिडिअआ एसे आलादा जागोन रायजोफोर माने बिर जोहोलाव मानो होनना बुङोबा एनडिएफबि बिथां कनेस्वर बसुमतारी बिथाङा माने जियालाव माने 11 बोसोर दंमोन 11 बोसोर जियाल जानानै बिथाङा दिनैसिम माने गावनि न'आव माने सफैनो हादों आरोना थिग दा माने बेनिनो फंनैसो गामिनि रायजो राजा मानसिफोर लानानै बिथांखौ माने एसे वेलकाम खालामनाय जादों आरोना नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांबानो बुजिगोन 11 बोसोर जियाल जानाया माने एसेल' नामा धेमालि खोथा नङा रायजोफोर बिथाङा माने हारसिं गाव जियाल जानो होनना गोसो जाना जायाखै हारिनि थाखायसो बिथाङा माने नांदोंमोन जुजिदोंमोन नाजादोंमोन दा बै समाव माने थिग बेल' नङा आरोना बहुत बेबादिनो गुबुन गुबुन मानसि जोंनि बर' सुबुंफोरा जियालाव दंमोन जोबना दोनजादों सोरनि थाखाय जों बर' फिसाफोरनि थाखाय बर' बिमाफोरनि थाखाय गासै बर' हारिनि थाखायसो माने बिथांमोना थिग बेबादि जानो गोनां जाना फैदों आरोना दा बिथाङा 11 बोसोर जानायनि उनावहाय बिथाङा दा गावनि न'आव सफैनो हाबाय बिथांखौ दा गामिनि रायजो राजाफ्रा वेलकाम माने खालामदों आरोना बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांबानो बुजिगोन आरोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं खोनायावलानो गामिनिनो बिथां गानगोनां कनेस्वर बसुमतारी न'आव हरखाबै नुजाफैनो हानाय मानगोनां साइथानगुरिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव सेंग्रा सिख्ला गासैबो बोथोर समजों नायनानै दिनै जि रखम मानसि गाजा गोमजा जानांगौमोन नाथाय बयबो खामानियाव नांहाबनायाव जोङो मैयानिफ्रायनो दुखु जाबाबो जों समजों गोरोबनो हायाखै अब्लाबो फनजोंनो एसे मोगा मोगियै दिनै नैबे हरखाबै नुजाफैनो हानाय गासैबो रायजो सिबिसुला मान होग्रा मान बावनो रोंग्रा रायजो राजा नोंथांमोन जों दिनै माने बेहाय हरखाबै ज' जानांगौ जों मिथिगौ जे जों मंगलीय हारिनि फोलेर मानसि जों अरायबो जारिमिना बुंबोदों जोंखौ उदांस्रि नागिरग्रा मानसि बे जोंनि मंगल हादोरनिफ्राय फैनानै जोङो ब्रह्मपुत्र फार फैनानै बेहायनो जों थागिबि मंगलीय हादोरा जों जमा रायजो जानानै थाफैदों जोंनि दाब जायगा सारा आसाम बेंगल अरुणाचल मेघालय जोंनि बर' मानसिफोरा गोसारना दं नाथाय गुबुन हारिनि गादबनायाव नेवसिनायाव गोजौ थाखोनि लाखिनायसो जोंनि माहारिया बहुद सिन सम बिर जोहोलावफ्रा गोबां दावहानि गेजेरजों जारिमिनाव मोनबोनाय जोङो जायफोरा बिर दैमालुमोन बिसोर दावहा नांनानै इराक दावहा नांबोनानै नाजाबोदों थें फाख्रि मोना जेरैहाय नाजाबोदों बेबायदिनो जुगे जों नाजाबोदों फैयै मोगथां महराव गोबां महर लानानै ओरै हाया ओरै माने जांख्रिदों ओरै हाया ओरै जांख्रिदों जों बर'खौ फोजाखांनो नाजाबाय दं मोजांनि गेजेरजोंबो जोङो खमफाय गाबथानो हादों नङाबा दिनै जि रखम बेफोर फैयामोनब्ला जोंनि माहारियाव सोमजिनाय बर' माहारिफोरा गोमालांसिगौमोन फ्राय लांजोबबायमोन बर'आनो जालांगैलामोन दालागै बयबो माने धुति गस्ला पथा बाननानैसो जाजोबनो गोनांसिगौमोन नाथाय बर' फिसाफोरनि गेजेरावबो सम बिर जोहोलाव जोनोम मोनबोदों थिग बेबायदिनो बिर जोहोलावफोर दैमालु मोनबायदिनो गोबां जोंनि गेजेराव जोनोम मोना दासिमबो थांनानै दं मुंफोरा दाब ग्रुपफोरा बेलेग जादोंबाबो हारिनि गामिनिफ्रायबो थिग बिदिनो बे दावहायाव साइथानगुरि गामिनिफ्रायबो गोबां सुबुंनि गेजेराव अभागावनो जाथों सोलोजों बोलोजों जाथों सुबिदा मोननाय बायदियाव गोबाङानो बे दावहायाव बारसोमनाय जादों थिग बेबायदिनो दिनै सेथि फिसाला कनेस्वर बसुमतारी फिसालायाबो बिथां कनेस्वर बसुमतारीयाबो माहारिनि जाथिनि हारिनि खारैनो नांथाबनानै फैनांगौ जादों आरो बे नांथाबना फैनायाव दिनै फैयै 12 बोसोरानो बिथाङा सरकारनि गेजेराव जोबथे सानाव थानांगौ हारिनि उदांस्रिनि थाखाय नांथाबनानै दिनैसिमबो नांथाबबाय दं आरो बेफोर मोगथाङाव हयथ' बहुद सोलायबोदों सोलायलांबावसै होननानै जों मिथियो आरो जा दावहानि गेजेरजों बिथांमोनहा दिनै गावनि बिमा बिफा न'आव गामियाव रायजो राजा फैदों बेफोर मोगथां महराव जानो हायोब्ला जों बेसेबां गोजोन फैबावगोन बेखौसो जों अराय आफा अबंलावरि बा आफा बोराइ बाथौनि सेराव गाबज्रिनांगोन बावहरनांगोन गोसो सिबिनांगोन ओंखायनो जों गोसो गोरबोजों हायाखै जोङो गुबुन हारि बायसा माइक धुल लाबोना सना मा बहुद लाबोना जों गाजा गोमजायै बरायनो हायाखै अब्लाबो जों गामिसेयारियैनो
जि हागौ गोसो गोरबोजों जि खानैसो थुबुर फैनानै गोसोनि मात्र जोङो बावनो फैदो जे नोंबो सासे जोहोलाव गामिनि ओंखायनो बे जोहोलाव मानखौ सिनायथि होनो आङो रायजो राजानि दिनै साब्रैसो गेजेरावबो बिथांनि मुसाखायाव गिबियावनो जोंनि रायजोनिफ्राय बिथां गामिनि आफादगिरि रायजो ससाइटि गांसे आर'नाइजों मान बावनानै आङो नैथियाव साइथानगुरि गामिनिनो जोंहा खोब माने गोसो गुदुं महिला समितिनिफ्राय ज' जेसेबां फैनांगौ माइ गायनाय फोथाराव दुब्लियाव हास्लाबाखै दिनै बहुदानो बेस्थ' जायो ओंखायनो महिला कमिटिनि सेक्रेटारिखौबो गांसे आर'नाइजों जोंनि नैबे दावहारु बिथांनो जयेश्वर बसुमतारी गांसे आर'नाइजों सिनायथि होनो थाखाय बरायनो थाखाय होनाय जाबाय। बे खान्थियाव साइथानगुरिनि जिहेतुके बोलो धोरोम हारिनि बयनिख्रुइबो देरसिन सेंग्रा सिख्लायानो फरायसायानो गतिके बे सेंग्रा सिख्लाखौबो लाइब्रेरि जानानै साइथानगुरि लाइब्रेरिनि महिला माने सेंग्रा सिख्लानि जानाय लाइब्रेरिनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथां दावहारुनो सिनायथि होनो थाखाय